তিনি উইলা জাতি উলো পার্টি মুভमेंट एगेन्स्ट सिटीजनशिप एमेंडमेंट बिल बिल न 2019 नि 13 तारीख फेब्रुआरी वो जे राज्य सभा जों जे बातिल खालाममान मानो तुयै अबनति जों चबा खालायलायखा चिनी म त्रिपुरा हास्ते नर्थ ईस्ट ताई गोबांमा हास्तेनि भारतवर्षनि गोबांमा राज्यनि चिनी बररक आरो जे जोंनो सुबाखा मनि बागै जों बेलायखौनो हामबाय मारुओ जों जदि न म सिटीजनशिप एमेंडमेंट बिल जदि भारतवर्ष जदि चालुं खांखाय विशेषकै चिनी त्रिपुरा हास्तेनि चिनी बरक दफारक कमाय थांबाय खामोन दिनै जोंनो फियका जोंनो जतन सुबाबायखा मनि बागै तिनि हामबाय जों म एलाकानि उइला जाति उलो पार्टिनो जारा सुबानायरावनो हामबाय ना बागै कायसा जोंर रेली खालायजाका बरक जाति त्रिपुरासा जातिनि ओंगै अ रेली नितै जों बुसकांनि 18 तारिख फेब्रुआरी अर्थात बुसकांनि सम्माननि 12टानि समय आगरतलानि आस्तबल थों खलाव कायसा कतरमा पान्दा खालायजानाय म पान्दाव चिनी महाराजा प्रद्युत किशोर देबबर्मा आबुनि लगे लगे आसाम मेघालय मणिपुरनि चिनी लिडार्स रक फायबायनाय जारा जोंनो सुबानाय रक मनि बागै जों दिनै म रेलीनि बिसिंतै जों जत्न कयना मुसुङो चिनी म हास्तेनि कोनो पार्टी हियावै कोनो दल हिलायावै जों आदिनो गोबां मा खालायै जों जत्न जेन आ जागाव थानायनि बागै जों दिनै रेलनि बिसिंतै कयजावो एवं जोंनो सुबा जाबायदि चिनी रां फैसा क्रय चिनी सरकार क्रय जा मानमानि जारा चिनी सरकारी कर्मचारी रक चिनी बरक दफानि बागै बंनि बागैबो जों दिनै बंना हामबाय मारो थानाय 27 तारिख खुवाय जानुवारिनि 30 तारिख खुमलुं आबुनि परे 8 तारिख फेब्रुआरी वो निनि हकु तुइसा आमतै खालायै गोबां मा जे चबाव जे जोंनो सुबामानि बागै बेलायखेनो हामबाय बंनो मारो बिसाखिनि जारा कर्मचारी रक जोंनो सुबाखा गोबां मा एनजिअ रक सुबाखा गोबां मानो जोंनो सुबाखा बनि बागैनो जों दिनै म बुसकांनि 18 तारिख बो जों रां फैसा क्रिफानो जोंवानाया चिनी बरक जोंनो सुबानाय म सुबामानि सुबानानि बागै बरनो बमा हाकेनो कयो जतन हामबाय।